सिमेन्ट सापटियाव एबसुआ 35थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिनायाव बावैसो सान सिगां एजेपि हानजानिफ्राय ओंखारनाय चित्तरन्जन बसुमतारिया गेवलां सावरायमेलाव बाहागो लानानै बुंथियोदि राजखान्थियारि नङै रायजो राजाफोरनि खामानि मावनो थाखायसो आं राजखान्थिनिफ्राय ओंखारदों। आं धुबुरीनिफ्राय चौदियासिम दावबायदों आरो रायजो राजाफोरनिफ्राय सहाय आंनो नांगोन। आं दा नन पलिटिकेलि मुभसो खालामगोन। दिनै 35थि मुंख्लं सान बड'लेण्डनि सुजित मुंख्लं जादोंमोन 1984आव बर' सोमावसारनायाव। बेयाव आंखौबो बाहागो लानो थाखाय हांख्रायहरदों। एबसुनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' रायज्लायहरदोंमोन। आं फैदों, नुजाथिफैदों आरो रायजो राजाजों सोमोन्दो दंखायो जिहेतु बे सोमोन्दो लाखिनानै आं बिसोरो मुंख्लं सानाव बयखौबो नुजाथिफैदों। राजखान्थिनिफ्राय आं एसे फ्रि जादों। नन पलिटिकेलि मोनसे खामानि मावनो नागिरदों बयनिबो थाखाय, गासिबो माने कमिउनिटिनि थाखाय, गासिबो हारिनि थाखाय, बर'आनो जा, मिसिङानो जा, आहमानो जा, कुस कलितायानो जा, देउरियानो जा, बेयाव आसामाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि दंना, गासिबखौ लानानै नन पलिटिकेलि मोनसे आं खामानि मावनो नागिरदों। गतिके रायजोखौ आं हांख्रायदोंबो आरो रायजोनिफ्राय सहाय सहযোगिताबो नांगोन आंनो। गतिके बेनि थाखाय आं एसे चौदियानिफ्राय धुबुरीसिम गिदिंबाय दं। दा नन पलिटिकेलि मुभसो खालामगोन आं।